खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 2 अक्ट'बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय रासिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि, साननायफोरा जाफुंगोन, मोजां खामानियाव आखाय होनो हागोन, गाहाम सान। वृष राशि, हरखाब गाज्रि खौरां मोननो हागौ, बायदि जेंना नुजाथिगोन, गोसोखौ लोरबां मोनगोन। मिथुन राशि, फालांगियाव मुलाम्फा जासोगोन, धोन आरजिनानै लानो हागोन। कर्कट राशि, फुजा फाथालजों साना बारलांगोन, नख'राव गोजोन थासारि फैगोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। सिंह राशि, बायदि जेंना नुजाथिगोन, लोगोनि गेजेराव जेंना नुजाथिनो हागौ, गावस्रालायनाय फैगोन। कन्या राशि, दुखु दाहाजों सानखौ बारहोनांगोन, थांखियाव फेलें जानो हागौ, गाज्रि सान। तुला राशि, गोजाम लोगोखौ लोगो मोनगोन, दावबायनो मोननो हागौ, साना गोजोनै बारलांगोन। वृश्चिक राशि, बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय बांगोन, गाहाम खौरां खोनानो हागौ, गेदेरफोरनि बोर मोनगोन। धनु राशि, सुथुरा सोफै सोफै खालामगोन, दावबायनायाव हेंथा होनो हागौ, सांग्रां जानांगोन। मकर राशि, लाजि फोनांजानो हागौ, गाज्रि मुं बांसाव जागोन, गोसोआव दुखु होजागोन। कुम्भ राशि, बयनिबो थुलुंगा मोनगोन, नाजानायनि फिथाइखौ मोननो हागोन, रंजानायनि सान। मीन राशि, गोसोआव गिनाय सोमजिगोन, दाय मावनानै हमजानो गिगोन, गाज्रि सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।